ओइ प्रबिन दिनै गरमथारलै ना औलै ओइ आसोल बेनोलै दाख्लै नुनाय सिख्लाया बहा थांनो सारौ बेरायनो थांदोंमोनहाय आदा ए नंगौ नामा जारौ औ आदा साफामोनलै उफ मेंबाय माथो मा आसोल फसायबाय नामा हो ए हेलौ मामा दाख्लि जोंखौ बुनाय सेंग्राया नैबे तिनालि लामायाव जिरायना दं नों थाबल' फैदो मा नंगौ नामा औ थाब फै थांबायसो नामा फसायदोबा बुंना लाखादो जाम्बा नोंबो जे मा जात जात होनबाय थायो थ' होनबा थांसै बेयावलाय मा खालामबाय थानो ना थेवबो होनबालाय दे होमबा थांलायदो औ दे सैमाफोर दाखालि नोंसोर बुजानाय सेंग्राखौ मोनबायनो थौ बोरो मानसियालाय बस ओइ नै मानसिया थांबाय दं माखौ लायबाय दं थौ ओइ रथ' मा जाखो दहाय नोंसोर लोगो थाफानाया बहा थांखो मानो नांगौ नोंसोरनो आंनि लोगोखौलाय नोंनि लोगोखौ पिस पिस गोदागोन मा नोंसोर फाग्ला जादों नामा आंनि लोगोआलाय मा खहा खालामदो नोंनि लोगो आंनि मानसिखौ बुना हरदोंमोन बेनिखायनो नोंनि लोगोखौ आं पिस पिस खालामगोन नाथाय नैबे मामानि सिगाङाव दुगानो नोंसोर आइदै आइदै नै बे मामाखौ बुबाय नोङो नों गला दख'ना हर फिनिस थुदो अके बस ओइ दाख्लैथ' नों बोरमा खावना बुजादोलै थोद फाग्ला आं बोरमा खावनाय गारबाय ए नंगौ थोद फाग्ला दाबायदियाव बोरमा खावो नामा मोसौसो खावनांगौ मोसौ ए होमबा नों सिखावनि खामानिखौ गारमाराखिसो थोद जाम्बा बेफोरखौ बाद हो होमबालाय माथो नोंनो आं मोनसे लेसोनदो नों बे लामाजों जुदि गामसा खुनानै थाबायनायबा नों 10 थाखा होगोन थोद फाग्ला बेफोर माबा चेलेन्ज जायो नङा बेलाय मा ओइ थेरे मा जाखो ओइ निनालि लामायाव सोर गोलैना दं ए सोरमोनलै बेलाय थौ आयै सोरमोनथाय बे ए सोर ओइ सेंग्रा सिखारलै सिखार हे सोरलै माथो प्रबिन लोगोसोलाय सोर बुना थांखो इखोबा आयै हेल' प्रबिन नों लोगो सोरबा बुना थांबाय नों गोख्रै फैदो पलिअ मा जाखो नोङो मा जाखो सिखार सोर बिदि खालामगोन नोंखो पलिअ ओइ पलिअ सिखार मा जामारखो नोङो सोर बिदि खालामलांखो नोंखो नोंनो आंनि बेस्ट फ्रेन्डमोन माबोरै बिदि जाखो नोङो सिखार पलिअ
सिखार प्लिज सिखार ना हेलौ औ नंगौ खालि फन सोर सोरजों रायलायोथाय खामानि दामानियावथ' जेबो उदाय खालानोसै खालि उदां उदां बेराय जानाय जाबायलै सना जाबाय माखौथो खेंखें होबाय थायो नोंलाय गरमाव थै बेफोरबायदि फन रायलायबाय थास्लायस्लाय खामानि दामानिखौनो मावहैबानो जासै ना हाजिराफोर मावहैबाबो गरसे गरनै मोनसिगौ बे बिमा बुरैबाथाय जेबो जाथारा खालि रायनाय खोमाफोरासो बुंलाजोब्बाय थै साननैसोबा र' नोंखौ फैसाजों फमा दोनसै आं आरो नोंसालाय बिहामजो लाबावनोसैसो खम गैया मावजि जों मोजां मोनलायनाया 2 बोसोर गोजो जाबाय आङो आइ आफाजोंबो रायलायखाबायमोन आं दा जुलि लानो सानबाय नाथाय नोंसो मा बुङो ओमफ्राय दाना हाबा लानोसैबो आइयाबो बुरिबायमोन बिनिखायनो लांनोसै सानबायमोन आं न'आव रायलायग्रोनांगोन नोंसो आइयाबा आंखौ गनायगोन ना गनाया नोंलाय माखौथो गिबाय थायो न'आव गनाय दा गनाय बे जिउआ आं नोंनिनोखा नोंमारगौ ना मावजि औ दे होनबा थांनोसै आंनाबो न'आव खामानि दं दा नङाबा आइया रागा जोंगोन औ दे होनबालाय औ दे होनबा औ दे थांनोसै गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं गोरबो खनायाव मा दं नों रजिया दं हिला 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 ला बुन्दाफोर लाजिया मेगन गैया नोंसोरना
मानखोलै सरि दे जारौ नाथाय जोंखौ गुन्दा होननाया नोंना गोरोन्थि जाबायना दाथ' नोंखौ जों गारनायाव गैला जेला माखनिखौ हमदो हगार आंखौ हगार आंखौ होसो सैमाफोर ओइ मा मोनो नोंसोरो दाख्लैबो हेंथाबाय आरो दिनैबो हेंथागोन होननो फैदो मा दाख्लैबो जानायखौ बावबाय नामा दाख्लैसो बड'निफ्राय मोसौ बलद मासे लाबोदां नै जेला माखनिखौ हैदो आइदै जेला हैदो नै पुलिस फैदो अबे नायगोनलै नोंखौ सानसे थेंक इउ आदा रैखा खालामनायनि थाखाय वेलकाम बिनानाव जेबो नङा दे आदानि मबाइल नाम्बारखौ मोनगोन ना औ मोनगोन आंना मबाइला गैयाना बा थाबोबाय बेहायनो हरदो नै जारौ दे होनबा थांनोसै औ दे जारौ हेलौ हेलौ सोरमोनलै आं गावदां गोसोआव दंना आदा दाख्लै बय लामायाव हेल्प खालामनाया अ गोसोआव दंथ' आरो ओमफ्राय मोजां ना नोंना औ आदा मोजां नोंनालाय मोजाङानो मा खालामदों दालाय दं आदा ओरैनो ए ओमफ्राय आङो मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन नोंनाव औ बुंलाय आदा नोंना बयफ्रेन्ड दंना गैयालै गैया आदा ब्रेकआप जाबाय ए होनबाथ' हामथारबाय मा आं नोंनो फंसे बाथ्रा बुंनोसो नागिरदोंमोन मा बाथ्रा आदा बाथ्रायानो जाहैबाय आइ लाभ इउ इयो आदायाबो मा बुङो आरो दा नोङो मा सानो बियो नोंनि खोथासै नाथाय आं रिप्लाइखौ नेना थागोन ओहो आदा आंबो नोंखौनो सानखाबायमोन ए नंगौ आरो औ नंगौ मा बिजि बिजि जागासिनो
मा बिजि बिजि सोरजों रायलायगासिनो इयो दे बाय थांदो होनबा औ दे बाय हाब सोर सेंग्राजों बेरायदोंमोन नोङो गामिनि आदासो अ नोंगौ नामा आङो गाबोन हाबा लानो सानबायमोन आङो आइजोंबो रायलायखाबाय मा एथबां हरखाब दे नों मा सानो बेनो जाथोंसै अब्ला आं गाबोन 10:30 आव फैनोसै नों ओंखारनाल' थादो दे थांदो होनब्ला बहा थांबाय थायोथाय सानसे सानसे खालि बेरायनायल' लोगोजोंसो बेरायहैदोंमोन दा ओमफ्राय बेरायनायानो एफा गोबाव मा बायसा गथ' जालांखोथाय बेयो जेसेनो देरदो एसेनो गाज्रि जालांदो मा जाबावगोनथाय बे गथ' सासेदों हेलौ बेबी औ सना नोंनो आं मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा होनो दंमोन मा बाथ्रा नों आंखौ लोगो हमनो हागोन ना मानोमोनबा प्लिज आं नोंखौ बै थिनायावल' लोगो हमगासिनो प्लिज फैना औ जागोन दे आं दा दसेनो थांगासिनो औ जागोन दे बेबी दासो मोनफैदो नामा आंबो दासो सफैदों ओमफ्राय माथो खोथामोन आं हाबा लानोसैमोन नाथाय दा नोंसो मा सानो मा दाना हाबा लानोसैबो औ ओरैबाबो आंखौ न'नि मानसिफ्रा गनायखानाय नङा मानोना आं सासे फालतु सेंग्रासो नोंसा मामि बाबाया आंनो नोंखौ हरखानाय नङा बेनिखायनो खारफानो हाबा जानोसै थ' दे होनबा गाबोनलाय खैथायाव ओंखारनो गाबोन नोङो फुंनि 9टासोआव ओंखारदो आं नोंखौ ड्रप खालामनोसै होनबा गाबोन जों थांमारनोसै आरो गाबोन नोंखौ आं फुङाव लांनो फैनोसै ओमफ्राय थांनोसै आरो हाबानि उनाव बेसे मोनगोन आंखौलाय इस लाजियाबो गावहा गावनि जानो गोनां बिसिखौनो लाजियो नामा सोरबा थ' होनबा सना थांनोसै बेयावलाय माथो खालामबाय थानो ना औ थौदो थौदो बेलाय आंनि लोगो नोंग्रा नङाब्रा माथो दाबो फैया ओइ सालथे र'लाय र' औ सालथे मामोन नै सालथे नोंनि बाइकखौ दिनै हरथ'दोब्रा बैयाव थांना फैनि आं दा टेंकि फुल खालामना लांसै दे जागोन दे बेखौ लादो औ दे लादो थाब फै दे साले दे जागोन दे हे प्रभु दिनैमा दिनै जागलायबायलै खायदा बोराय बाहायलायबाय दिनैमा दिनै कृष्ण थांलायनोसै थाब फै गाखो थाब थांनांगौ हाय र'
दंना गैयालै मानसियालाय ओइ सुम मा गैला गावदां बाजैया सोरबासो खारबायनो मा गैला खारबाय दहाय फुङाव मा होनखो नों मारगोना नों मारा खारबाय गैला सोरसो आरो बहा खारखो गैला प्रबिनजों खारबाय मा बिदि गाबाय थाबानोलाय मा जाबावनो थांना नायनो थांसैलै बहा थांनो बाबा माबालै आयै नोंहामजो जानो गोनाङानो सोरबा बेलेग सेंग्राजोसो खारबायनो सोर मा जानांगौ मा जाखो बेलाय थाथ' आया आं नागिरना फैनि दालाय अबाव गोदाव सोराव नागिरहैनो थांगोन जाखो नोंलाय थाब फैयाबा सोर आंनि फिसाखौ नायफिनहरदो मादै मामोन बाबु माबाफोर खबरमोन प्रबिना न'आव दं ना मादै दहाय फुंनिफ्रायनो न'आव गैया बाबु बहा थांदों मादैया खिन्थानो हागोन नामा ओहो मिन्थिया नाथाय मानोमोन मादैया मिन्थियाखै नामा आं मोजां मोननाय सिख्लाखौ लानानै खारबाय प्रबिना सोर मा खोनानांगौ मा खोनाखो आं बेफोरखौ मा जाबावनांगौ जाखो दानालाय आरो बेबो नोंनि मोजां मोननायसोबाव औ मादै दे होनबा मादै आं थांनोसै औ दे आदा बेखौ नुदोंना गैया नुवाखै थां दादा এইটোৱে আছিলে মোৰ কাহিনী দাদা এতিয়া মই যাওঁ মোৰ লেট হৈছে আইটি ভাত পানীটো খাই যা নাই দাদা নাই মোৰ দেৰি হৈছে মই যাওঁ কেনেকুৱা ল'ৰা ভাতটো খাই নগ'ল Wih, bos, dakli sih punya. Obe, baha, beru. Hei, Dodo. Oंखारलाय मा दिगोन सानदों नामा ओइ हो ओइ लागाय Oi, nang. Run. Ya, ayah. Hey.
Kardong, Kardong. Hogar! Hogar aku! Hogar! Hogar! बेफोरखौ आं मा नुखो? Sorry Sum, आंखौ निमाहा होदो आंजों बिराद गिदिर गोरोन्थि जाफ्लांबाय। गावदां सोर जाखो बिलाय? Sorry Prabin, आंखौ निमाहा होदो। Sumनि अनगा आं थांना थानो हानाय नङा। अ बिदिसो नामा होनबा गंनि नाव आथिं होनाय जागोन आं हेभि थागोन नोंसोरबो मोजाङै मोजां हेभि थाबानो जाबाय आखाइखौ हरलाय औ थादो हेपियै